हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्रेकिं निउज होनो लानाय जादों बे नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों दा बाहाय नुनो मोननाय जादों जे थांनाय 5 सेप्तेम्बराव बर'नि सासे लाइमोन हमिय'पेथिकनि डाक्टर राहुल बसुमतारी बिथांखौ सोरबा दुथाङा बुथारखोमाना गालांदोंमोन जरहाटनि चन्दन नोगोरनि गंसे भारा न'आव जाय बिथाङा जरहाटनि JKM हमिय'पेथिक मेडिकेल कलेजाव हाबा मावगासिनो दङमोन होनदों आरो बिथांखौ उदालगुरि जिल्लानि होननानै सिनायथिनाय जादोंमोन दा बिथांनि थाखाय बयबो जास्टिस नागिरनाया दासिमबो गोख्रोङै सोलिगासिनो दं आरो साफ्रोमबो बर' फिसा हिसाबै जोङो बेखौ मावनांगोन साफ्रोमबो जोङो जास्टिस नागिरनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों खालामनो नांगोन जाहाथे बिसार मोननो हानाय जायो बेनिफ्राय फारसेथिंजाय जरहाट पुलिसनि गोख्रों संदांनायाव 24 घन्टानि गेजेराव बिथांखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ सासे हमनो हाबाय होनदों दायनिगिरिखौ दिगन्त ताती होननानै टाइम 8 खौरां बिजोङाव फोसावनाय जादों नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै दिन्थिनाय जादों आरो व्यक्तिखौबो नोंथांमोना सावगारियाव नायना लानो हानाय जागोन बेनिफ्राय बेजों लोगोसे फोरमान हिसाबै राहुलनि मबाइल फनखौ दिगन्त तातीनि आखायाव मोननो हानाय जादों पुलिसा दा बेनिफ्रायनो आरोबाव बिथांजों सोमोन्दो थानाय माखासे गोबांथार खौरांफोरखौ दासिम जेरा सेबगासिनो दङ होनदों पुलिसा फारसेथिंजाय नाथाय बिथांनि बाइक अदेबानि राहुल बिथांनि बाइकखौ दासिमबो बोखांनो हानाय जायाखै होनदों आरो दायनिगिरिफोरखौ सोर दंमारो दासिम मिथिजोबनो हायाखै अदेबानि आसाम पुलिसा दिगन्त तातीखौ जेरा सेबगासिनो दङ होनना खौराङाव फोसावनाय जादों फारसेथिं जोबनायाव साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जे राहुल बिथांनि थाखाय बिजिरनाय एबा जास्टिस बिनांगौनि थाखाय जों ससियेल मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो नागिरनाया मोजां जास्टिस नागिरनाया मोजां मानो होनोबा जोङो जाहाथे थार बिजिरनायखौ जों मोननो हानाय जायो मानो होनबा जोंनि सासे जाखांफु लाइमोन बिथांनि जिउमानि थाखाय जोङो बेखौ सेस्था खालामनांगोन आरो जोंना बर' फिसानि थै दंब्ला जों बेखौ जेब्लाबो जुजिनो नांगोन आरो जेब्लाबो जों बेखौ हाबाखौ मावथारनो नांगोन दा बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों